गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे दायो जायफ्रा आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायग्रा साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमहरनायखौ आङो बे समाव जासिहरग्रोनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे दिनैनि गोथार बाइबेलनि मोनसे गोदान भिडिअआव नायगिरि बयखौबो प्रभु जिशु ख्रीष्टनि मुङै वेलकाम खालामनानै लानाय जागोन। अनजाग्रा ख्रीष्टनि लोगोफोर, दिनैनि बे रबिबार दिनजों लोगोसे आरोबाव नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गोदान भिडिअ दिनै आङो लानानै फैबावलायबाय। आरो दिनैनि जेनाखि भिडिअ, बे भिडिअनि गाहाम बाथ्राफ्रा खालि ख्रिस्टियान मानसिफोरनि थाखायल' आरो स्पेशली आंनि बांसिन भिडिअआनो जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय, बिमा बिफा, बिब' बिनानावफोरनि थाखायल' बा सेंग्रा सिख्लाफोरनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरनि थाखायल' आङो बेफोरबायदि भिडिअफोरखौ बांसिन बानायनाय जायो। आरो जायफ्रा that means ख्रिस्टियान नङा बा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो, आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनग्रा गासैखौबो आङो वेलकाम खालामदों आरो नायनो मोजां मोनग्राफ्राबो नायनो हागोन। ख्रिस्टनि अनजाग्रा लोगोफोर, दिनैनि बे दिनजों लोगोसे गोथार बाइबेलनि बाथ्राफोरजों नोंथांमोननि गेजेराव बा नोंथांमोन बयनिसिमबो मोनसे फिसा टपिक लानानै फैबावलायबाय नोंथांमोनजों शेयार खालामनो बा नोंथांमोनजों रायज्लायनो थाखाय। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव माबा मोनसे नोंथाङा मोनदांनो हागोन होननानै बेखौ मिजिंथिहरदों, नोंथाङा सासे ख्रिस्टियान जानायखाय। बे मोनसे फिसा टपिकखौनो आङो बेखौनो सावरायनो लादों। बेनो जाहैबाय गुबुन मोनसे रोखोमनि बोर। बे बाथ्रायानो जाहैबाय, बे टपिकआनो जाहैबाय गुबुन मोनसे रोखोमनि बोर। आसा खालामो नोंथांमोना बै टपिकखौ खोनानानै गोमोदों बा सोमोनांदों बा माबा मोनसे गोसोआव मोनदांदोंबो दिनै जानो हागौ। अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, अब्ला फै जोङो गोथार बाइबेलनिफ्राय बे समाव फरायनानै जों खोनासंनि मा बुंदों ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला बेनि सायाव। मा बिलाइ, मा गुबुन मोनसे बोर बिलाइ, फै जों मिथिनानै लानि। आं फरायनि माथाइनि गाहाम खौरां 5 बालाबनि 10 सिरि। गाहाम खौरां माथाइनि 5 बालाबनि 10 सिरि। Gospel of Matthew chapter 5 verse 11। बेयाव बेबायदि बुंदों, नोंसोरो आंनि लागै निन्दि जाब्ला, नासय जाब्ला आरो नोंसोरो मा नंखायै इनाय बाथ्राफोर बुंजाब्ला नोंसोरो बोर होजाग्रा। आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो बे गोथार बाइबेलनि बाथ्राखौ खोनाबाय। मा होननानै बुंदों? नोंसोरो आंनि लागै। जिशु ख्रिस्टआ बे बाथ्राखौ बुंदों आरोखि। माने जिशु ख्रिस्टआ बुंदों गावनि लागै जुदि जोङो बा नोंथाङा मा होनदों? नोंथाङा निन्दि जाब्ला, ठाट्टा होजाब्ला, निन्दि जाब्ला, बायदिसिना खालामजाब्ला, आरो बुंबावदों नासय जाब्ला, आरो नोंसोरो नंखायै इनाय बाथ्राफोर बुंजाब्ला नोंसोरो बोर होजाग्रा। ख्रिस्टनि अनजाग्रा लोगोफोर, बेनो मोनसे गुबुन रोखोमनि बोर ख्रिस्टियानफोरनि थाखाय। मिथिबायना? आसा खालामो नोंथांमोना बे टपिकखौ गाहामथारैनो बुजिबाय होननानै बे समाव। दिनैनि बे मुगायाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोना मिथिगौना जोंनि गोबांथार ख्रिस्टियान बिदा फंबाय, बिमा बिफाफोर, सेंग्रा सिख्लाफोर आरो बिदिनो गोबांथार इसोरनि हाबा मावग्राफ्रा गोबांथार समावनो दिनै नासय जायो, नंखायै इनायै खोथा बानायनानै बुंजायो, निन्दि जायो। दिनै बेफोरबायदि जानायखौ जों नुनो मोनो। आरो नोंथाङाबो बेफोरनि गेजेराव सासेब्ला, बा नोंथाङाबो बेफोरबायदि नासयजादों, निन्दि जादों, इनाय खोथा बुंजादोंब्ला दिनैनि गाहाम बाथ्राया दिनै बेखौनो बुंदों, नोंथाङा सासे बोर होजाग्रा। नोंथाङा जुदि बेबायदि समस्यायाव गोग्लैदोंब्ला नोंथाङा सासे मा नोंथारगौ इसोरजों बोर होजाग्रा। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर,
सोरबा जुदि ख्रिस्टियान जानानै नासय जादोंब्ला निन्दि जादोंब्ला मुगै जादोंब्ला नोंथाङा सासे इसोरनि बोर होजाग्रा नोंथाङा बेखौ मिथिनानै लाथारनो नांगोन आरो बुजिथारनो मिथिथारनो नांगोन दिनैनि बे मुगायाव नोंथांमोना मिथिगौना सोरबा ख्रिस्टियाना खुनु जेबो मुंबो खोथा बुङाब्लाबो मावाब्लाबो सोरनिबानि सायाव नासयनाय दिनै सफैयो बा फैयो बेखौ नुनो मोनदों माब्लाबा गावनि गोरोन्थिनि थाखाय माब्लाबा जिसु ख्रिस्टखौ नाजावनायनि थाखाय आरो माब्लाबा बायदि बायदिनि थाखाय दिनै बेफोरबायदि नासय जायोब्ला मा होनदों नोंथाङा दुखु जानांगौनि खोथा गैया नोंथाङा निराशा जानांगौनि खोथा गैया बा नोंथाङा गोदाव सोराव जानांगौनि खोथा गैया बेनि जायगायाव जिसु ख्रिस्टआ बुंदों नोंसोरो जुदि आंनि लागै नासय जादों निन्दि जादोंब्ला इनायै नंखायै खोथा बुंजादोंब्ला नोंथाङा नंथारगौ बोर होजाग्रा होननानै जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बेखौसो मिथिहोदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि आं फरायबावनि बेनिनो गाहाम खौरां माथाइनिनो 5 बालाबनि 12 सिरियाव मा बुंबावदों आं फरायनानै खोनासंहोनि बेयाव बेबायदि बुंदों नोंसोरो खुसि जा आरो रंजा मानोना नोंसोरनि सोरगोआव मोननांगौआ गेदेरथार बेबायदि नासय जायोब्ला निन्दि जायोब्ला इनायै खोथा बुंजायोब्ला मुगै जायोब्ला मा होननानै बुंबावदों बाइबेलनि बाथ्राया नोंसोरो खुसि जा आरो रंजा मानोना नोंसोरनि सोरगोआव मोननांगौआ गेदेरथार बेबादिनो नोंसोरनि सिगां फैनाय नाबिफोरखौबो नासय जादोंमोन बेबायदिनो जोंनि सिगाङाव फैनाय ख्रिस्टियानफोरखौबो बा नाबिफोरखौबो नासयदोंमोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि ख्रिस्टियानफोरनि गाहाम बाथ्राया बा फोरबो जिसु ख्रिस्टआ दिनै जोंनो बेखौसो फोरोंदों ना जुदि जोङो नासय जाबायब्ला नोंथाङा जुदि निन्दि जादोंब्ला नोंथांनि सोरगोआव मोननांगौआ इनायनो गिदिरथार नोंथांनि जेनाखि मा आशीर्बाद नोंथांनि जेनाखि सोरगोआव मोननांगौ बान्थाया बेनिनो गाहाम बाथ्राया दिनै जोंनो बेखौनो फोरोंदों आरो फोरमायदों अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जोंनो बाइबेला दिनै जोंनो फोरोङाखै नोंथांखौ निन्दियोब्ला नेवसियोब्ला नासयोब्ला बिनि खिथेर लाफिननांगौ होननानै जोंनि बाइबेला फोरोङाखै ना मानसि हिसाबै जों बयबो खोथा बुंफिननो हायो ना मा खिथेर लाफिननो हायो नाथाय जों बेखौ फोरोङाखै जोंबो नेवसिनो हायो नाथाय जोङो बेखौ फोरोङाखै नाथाय मा होनदों नेवसि जायोब्ला रंजा खुसि जा मानोना नोंसोरनि सोरगोआव मोननांगौआ इनायनो गेदेरथार आरो दिनै बेल' नङा बेबायदिनो जोंनि सिगाङाव फैनाय गोबांथार नाबिफोरखौबो बेफोरबायदिनो खालामनायमोन नेवसिनायमोन मुगैनायमोन निन्दिनायमोन नासयनायमोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ आरो आंनि भिडिअखौ नायनायफोरनि मादाव सोरबा बेफोरबायदि समस्यायाव गोग्लैनानै दङब्ला नोंथाङा सिन्था जानांगौनि खोथा गैया गोथार बाइबेला बा प्रभु जिसु ख्रिस्टआ बेखौनो बुंदों जे नोंथांनि मोननांगौआ सोरगोआव इनायनो गिदिरथार नोंथाङा जुदि नासय जादोंब्ला नेवसि जादोंब्ला इनायै खोथा बुंजादोंब्ला नों मा जानो नांगौना जोंखौ निराशा दुखु जानो थाखाय जोंखौ बाइबेला फोरोङाखै बेनि जायगायाव जोंखौ खुसि जानो रंजानो थाखायसो दिनै जोंखौ फोरोंदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बे मोनसे गुबुन रोखोमनि बोरखौ गाहाम थारैनो बुजिबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि गुसुं गाहाम बाथ्राखौ बेयावनो दोनबाय गोजोन्थों आरो नायगिरि साफ्रोमखौ इसोरा बोर होथों गोजोन्थों खुलुमबाय